Hello everyone, बरायबाय बयखौबो दिनै दंफैयो आङो खैला मैला बाजारनि साहाथिंजाय दावखोबोनानै मोनसे मोखोनागुरि गामि होननायाव ओमफ्राय दा बेयावहाय आंना लोगोनि फिसालानि बार्थडे दं आरो ओमफ्राय बार्थडेआ ओरैबायदि गिदिर बानायदों बिथाङा हाबा बायदि जादों आरो ना बोरमा खासि अमा बेफोरबायदि बुथारदों आरो ओमफ्राय दा बेयावनो आंखौबो लिंहरनाय हिसाबै आङो दंफैयो ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामनानै देखायलांनो सानदों दा नायलांनो हागोन आरोखि दा ब्रादार राजेशनि बार्थडेआव फैनानै ओमफ्राय नै बिनानावखौ लोगो मोनफैदों आरो ओमफ्राय दा बिनानावा आंखौ बुंनायलाय दा बे हिसाबैनो आङो बिनानावखौहाय नै आंनि चेनेलाव लाबोदों ओमफ्राय बिनानावना चेनेल दङ आरो इउटुब चेनेल दा रायजो राजानि अनसायनाय नांगौ ओमफ्राय दा गावनो बुंनानै लागोन गावनि चेनेलनि नामा मा ओमफ्राय इन्टारेस्टिं मोनदों आंबो दा आंबो भिडिअखौ नायो माजे समाय सम मोनबाथाय नायो आङो ओमफ्राय दा नोंनि चेनेला मा बेखौ खोन्थाना लावदो आंनि चेनेलनि मुङा जाहैबाय लोगोफोर राजकुमार फेमिलि ब्लग आरोना नोंथांमोना जोंखौ बयबो सापर्ट खालाम बर'जों बर' अननानै ओमफ्राय आदाखौ दिनै माबायाव बे बार्थडे पार्टियावहाय लोगो मोनफैदों आरो ज'नो ओमफ्राय आं आदाखौ सिगांनिफ्रायनो सानबाय थाखायोमोन भिडिअआव एसे बुंनानै होथोंसै आदाया बिदि होननानै ओमफ्राय दिनै लोगो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय दा आंबो लोगो मोनफैदों मोजां मोनदों आङो जेनेबा जों बेबायदि लोगो मोनलायोब्ला गोसोफ्राव माने मोजां मोनो ओमफ्राय बेजों लोगोसे रायजो राजानि अनसायनाय नांगौ बेबायदिनो रायजो राजानि अनसायनाय मोननानैसो बे बिनानावाबो जेन मोनसे प्लेटफर्माव थांनो हायो ओमफ्राय बेजों लोगोसे मालाबानि समाव बे बिनानावाबो जाहाथे गावनि चेनेलनि दारै माबा मोनसे रायजोनि समाजनि मोजां मावलांनो हागोन निसय बेखौहाय जों नुहुरो रायजो राजाफोर बे बिनानावनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअफोरखौ सापर्ट खालामबाबो जोंबो गोसो जायो आरोना खालामनो ओरैनो दा नों मा मा भिडिअ लाबोथ'दों ओरैनो भिडिअआथ' नै दा सान्दि जेबो आं खालामथ'नो हायाखै ओमफ्राय दाख्लै बे खालामाथियाव थांनायखौल' बेखौल' होनो हादों एकदम बेस्थ' आरो सोलाबाखैनो ओमफ्राय दा सिस्टारनि एसे साहसखौ नायनोसै आङो नों फार्स्ट टाइमाव नोङो फार्स्ट इन्ट्र' खालामबा मा जा खालामो आंनि भिडिअनिखौ औ नों खालामनायलाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअआव बरायहरनाय थाबाय आरोना ओमफ्राय नै दिनैहाय जोङो बबेबा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों ओमफ्रायो दा बेबायदि बानायो आरो नायलांनो हागोन बिनि चेनेलाव हाबना नायबासो नुसिगोन आरो दे होनबा गोजोननाय थाबाय ने थेंक इउ आदानि चेनेलाव दा नैबेयावहाय बे बाबुनि थाखाय बोर सारस्रिलांदों आरो जायफोरा बोर सारस्रिनो गोसो दा बेबायदि आरो ओमफ्राय नै ओरैहाय बिनानावमोनाबो मोजां दा बिनानाव ने दा बेबायदि आरो दा लोगोफोर ब्रादार आजेशनि बार्थडेआव फैनायजों लोगोसे दायो आं बिनानावखौबो लोगो मोनफैदों नै बिनानावाबो फार्स्ट स्टार्टिं चेनेल खुलिदों आरो इउटुब चेनेल ओमफ्राय दा सापर्ट नांगौ रायजो राजानि दा बेनिखायनो आङो आंनि फलोवार्सफ्रा नैबे बिनानावनि चेनेलखौहाय सापर्ट खालामहैनो हागोन भिजिट खालामहैनो हागोन आं बिनानावनिफ्राय मिथिनानै लानोसै बे बिनानावनि चेनेला मा खोन्थानानै हरनो हागोन आरो खुलुमबाय रायजोफोर आंनि चेनेलनि मुङा रश्मि बसुमतारी आरो भिडिअ'आल' होदों दा नायहैनो हागोन आरो दा बयबो रायजो राजानि सापर्ट नांगौ नालाय ने ओमफ्राय जाबाय दा थेंक इउ दा नै ब्रादार राजेशआ बेनो ओमफ्राय नैबे बाबुनिनो बार्थडे आरो ओमफ्राय नै जोंना बेनो बेवाइफ्रा आं बेवाइ जायो ओमफ्राय दा जेनेबा बे बाबुआ बेसेबां बोसोर जाखो बियो 5 बोसोर जाबाय दा कमप्लिट जाबाय जाहैबाय औ सिगांबो खुंखादोंमोन ने सिगाङाव खुंनाय जायाखैमोन ओरैनो जेनेबा गामियाव फुजा बायदि ओमफ्राय दायो हाबा बायदि दिनैनि दिनाव गिदिर खुंनाय जाहैबाय औ ओमफ्राय दा बेबायदि आरो 5 इयार्स जाबाय निस्सय खोनाखाबाय आङो बेखौनो नोंथांमोननोहाय मिथिहोनो थाखाय जास्ट ब्रादारमोनखौहाय केमेरायाव लाबोनाय जाबाय दा थेंक इउ ना माबा बुंबावनाय दे दा ओरै जागासिनो दङ नै रानना होगासिनो दं आरो बेबायदि आरो बेबो जाहोदों नै मा मा जादोंलै बाजैयालाय बिदि आरो दा ओरै जालाबायनाय ओंखाम ओरैहाय ओइ माथो बेवाइयालाय सिख्लाबसेल' जायो नामा नै आयु दा बेबायदि आरोखि जागासिनो दं ओंखाम नै
ओंखाम गैयाबाथ' थोरसि दं थोरसि दं लाब्रा जायो नै आयै लाब्रा रानग्रायानो बाबा उदै बुंदोलै उदै बुंदो दा बेयावबो संगासिनो नै ओरैबायदि मोजां जाबाय मैगङा मायो आब' बोरमा खासि दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नै ओरै फुरा ओंखामफ्रा रेडि जाबाय नै आसोला गय जादों ओमफ्राय बेलाय मा बेदर अमा आच्छा ओमफ्राय नै बिथांमोना संख्रि नांनाय नाङि साखिदों आरो दा बेबायदि आरोखि नै ओरैहायबो जादो दा बेबायदि ओरैहाय गोगोम गोगोम दामखावगासिनो दं आरो बोरमा माबैसे बोरमा मासे अमा मानै मासे दंबावो सिथारनांगौ अमाया आच्छा दे माबायो सावो आरोना गोदान देरमन देरमन सिथारबावबाय आच्छा दे माने आ दंबावो दा थला सावनोसै मासे दाउआ खारबायलै सेसलै गारफैनांगौ बेयो दा सिथारगासिनो दं आरो अमाया ओमफ्राय ओइथिंजाय गोदागासिनो दं ओमफ्राय नै बैयावबो सावबावगासिनो दङ बिबैजों हनो दा बेबायदि आरो बे सावनाया बोरमा बिबै दं नै अ नैबे मादैया बिबै जाहैबाय ने मादै ओमफ्राय मोजां दा खबर सबर मादै मोजां सोर मोजां मोनजालांखो सोर गाज्रि मोनजालांखो मिथिला माने न'खरनि मानसियाथ' बबाव नायस्लाबाय थानो खिन्थु जोंनि नुनायाव बिराद मोजां मोनजादों आरो गाज्रि नङा मादै दा बेबायदि आरो नै आब'आबो मावगासिनो दङ दे मादै संगासिनो दं